By Borders of Info YouTube channel Good News latest update जाय नोंथांमोना फोरोंगिरि जानो सानदों LP UP स्कुलाव दा नोंथांमोना नांगौ डिप्लोमा डिप्लोमा बेनो जाबाय D.El.Ed कर्सखौ नांगोन दा बिनि एडमिशननि एन्ट्रेन्स एग्जाम जासिगोन एन्ट्रेन्स एग्जाम जासिगोन आरो एन्ट्रेन्स एग्जाम होनो नोंथांमोना मा अफिशियेल नटिफिकेशन नांगौ नङा होमब्ला जेराव बेखौ नोंथांमोना डिप्लोमा लायोबा बेनो जाबाय C.TED बेनिफ्राय आसाम टेट नोंथांमोना BTC टेट होनो मोनो आरो BTC टेटनि रिजाल्ट गोबांथार कमेन्ट्स खालामगासिनो दङ दा बावैनो BTC टेटनि रिजाल्टआ फैनो हासिगौ नोंथांमोना जेब्लायबो अफिशियेल वेबसाइटआव नायबाय था दा नोंथांमोना एडमिशन लानोबा 2 years डिप्लोमा बेनो जाबाय LP UPनि थाखाय बेयाव क्लिक खालामबा डिटेल्सखौ मोनो बेनो जाबाय 2 years डिप्लोमा नोंथांमोना दा बेखौ लानोबा नोंथांमोना एचएस पासआ कम्पालसरि जाथारनांगोन बेनो जाबाय हाई सेकेन्डारि पास खालामथारनांगोन बेनिफ्राय पार्सेन्टआ मिनिमाम 45% जोंनि ST आरो एसिया नांगौ अके नाथाय गुबुन कास्टफोरा बेवहाय 50% नांगोन दानिया बाथ्रा जाबाय माब्ला बिनि अफिशियेल नटिस ओंखारगोन आरो लोगोसे माब्ला एप्लाइ जागोन दा बिनि मोनसे सर्ट नटिस फैग्रोबाय पेपाराव होग्रोबाय दा बावैनो लिंकआ एक्टिभ जासिगोन आरो नोंथांमोना लिमिटेड सिटआव एडमिशन मोनगोन आरो जेब्ला पास आउट जायो अब्लाथाय टेट लिरनो मोनगोन दा C.TED नोंथांमोना लिरनो मोनगोन C.TEDआव पास जायोबा गोबां चान्सआ बेनो ट्रिपल आसाम टेट BTC टेट आरो C.TEDआव नोंथांमोना साख्रि मोननो हायो दा बेखायनो डिप्लोमा कम्पालसरि नांथारगौ दानिया फैदो जों दाना नटिसखौ नायनोसै दायो नायदो नै बेनो जाबाय नोंथांमोननि आसाम फेस्टिनि सरकारि D.El.Ed कर्स 2 years नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन एचएस पास खालामथारनांगोन बेनिफ्राय पार्सेन्टआ जोंनिया 45%आवनो जागोन आरो गुबुना 50% नाथाय जोंनिया 45% बैसोआ मिनिमाम 18 years आरो मेक्सिमाम नोंथांमोना नायोब्ला नै बेनो जाबाय 34 years प्लास जोंनि STआ 5 years नङाबा अके बेवहाय मा only 2 years होदों माने जोङो 37 yearsसिम बेवहाय मोनगोन आरो जायनि बैसोआ 18 निफ्राय 37 yearsसिम दङ नोंथांमोना बे कर्सखौ लानो हागोन डिप्लोमाखौ लानो हागोन आरो लोगोसे बेवहाय नोंथांमोना ST SC OBC रिजार्वेशन सिटखौहाय मोननो हागोन दा बिनि अफिशियेल वेबसाइटआ आं दहाय खोन्थानायानो एग्जाम फिसआ 600 एन्ट्रेन्सना बेखौ पे खालामनांगोन अनलाइन हिसाबै नैबे अफिशियेल वेबसाइटआव पेमेन्टखौ दाननांगोन आरो बिनि एप्लाइ डेटआ माब्ला जागोन दा बिनि एप्लाइ डेट ओंखारबाय एग्जाम डेट ओंखारबाय एडमिट ओंखारबाय दा अपेनिं अनलाइन जागायसिगोन 21 मेनिफ्राय अके माने दा इभिनिंनिफ्राय बियो लिंकआ एक्टिभ जासिगोन दा बावैनो एक्टिभ जागोन आरो एप्लाइ प्रसेस भिडिअ नोंथांमोना मोनगोन लास्ट डेट 10 जुन बेनिफ्राय एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हागोन बेनो जाबाय जुलाइ 5 निफ्राय नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन आरो बिनि एन्ट्रेन्स एग्जामा जागोन जुलाइनि 12आव 2 जुलाइ खालि जागोन आरो बिनि रिजाल्टआ जाहैगोन 27 जुलाइआव मोनगोन बेनिफ्राय नोंथांमोननि एडमिशना नैबे आगस्टआवहाय जाहैगोन आरो क्लासआ आगस्ट सेप्तेम्बराव बियो जाहैसिगोन आरो बे जाबाय सरकारि D.El.Ed कर्स 2 years आरो बेवहाय नोंथांमोना मोजां चान्सखौ मोनगोन जेब्ला पास आउट जायो नेक्स्ट लेभेलाव मानोना गोबां टेटआव साख्रि होगोन गासै 50,000 भेकेन्सि एडुकेसन लेभेलाव टेटआव आसाम स्टेटआ फोसावखाबाय जेब्ला नोंथांमोननि थाखाय बे बेटार अपसन जायफ्रानोखि टिचिं लाइनाव इन्ट्रेस्टेड दङ नोंथांमोना एप्लाइ खालामदो खिन्थु पार्सेन्ट गैयाबा 45% गैयाबा नोंथांमोना इलिजिबल जानाय नङा बे कर्सआव दा बेनिफ्राय मोनसे मोजां खबर फैदों जायफ्रा आंनि भिडिअ नायदोंमोन बेनो जाबाय नोंथांमोननि रिजाल्ट ओंखारबाय पियन रिजाल्ट ओंखारबाय बेनो जाबाय चिफ जुडिशियेल मेजिस्ट्रेट कामरुपआव जादोंमोन ना बिनि इन्टारभिउआ जाबायमोन दा बिनि फाइनाल एपइन्टमेन्ट लेटारा रल नाम्बार ओंखारबाय बेयाव नायदो जोंनि STPआव मोनदों जिमि बर' मोनदों एन्ड बेनिफ्राय STPआव मोनबावदों बेनो जाबाय सासे बर' दंबावो बेखौ नाय बेनिफ्राय गुबुन कास्टआ दङ दा बेखायनो सम नोंथांमोना भिडिअ नायबाय था बेफोरबायदि माखासे सर्ट भिडिअ आरो लोगोसे फुल भिडिअ नायबाय था आरो लोगोसे नटिफिकेसन नायबाय था नोंथांमोना बाव थांनानै इन्टारभिउ होदोंमोन आरो फाइनालि साख्रिखौ बिथांमोना दिनै मोनमारबाय दा कंग्रेचुलेसन थाबाय जायफ्रा मोनदों कमेन्ट्स खालामहर जाय नोंथांमोना मोनदोंमोन थांनाय बाराव भिडिअ नायनानै इन्टारभिउ हैदोंमोन गुवाहाटीयावहाय दा बे फाइनाल लिस्टआ नोंथांमोना मोननो हाबाय आरो दा बावैनो मोनसे गोदान पस्ट फैगासिनो आं नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअ इभिनिंआवहाय होनो एबा आपल'डखौ नोंथांमोननो होनो नाजागोन दा बेनो जायफ्रा कर्स लानो गोसो दङ डिप्लोमा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन दिनैनिफ्राय